नै माथो मानसिफ्राबो गासिबो सफैजोब्बाय हा माजों संदों नों दुमफाव ओंख्रिफोरखौ माथोसो संनो आंलाय ओंख्रिखौलाय नुवाखै मानसिफ्रानो माबायदि गोजा सोरबा बेदर जायानो सोरबा ना जायोनो सोरबा ना जायानो माबायदिखा बिदि मोनसे मोनसे संनानै जाहोनो हायो आरो आं हारसिंनो सोरबाफोर थाफाबाबो बेलेग खोथामोन बाल सोर ना जायो बेदर जायो एख' मिन्थिया आं संलाजोब्बाय आङो ज' जाजायनो ना बेदर मिक्स खालामजोब्बाय आं मा होनखो नाजों बेदरजों ज' संबाय नोङो माथो रावबो लोगोआव थाफायाबो सोर मा जायो खोन्थाफैयाबो बाले बेनिखायनो ज' जाजाय नाजों बेदरजों ज' संबाय बेनिफ्राय आलु भाजा एवबाय जायफोरा निरामिस बेफोर आलु भाजाजों आलु बाथोनजों जाबानो जाबाय मिथिथारा आं हारसिं जागोन बाल सोरबा जायाबाबो बालनि रागासो जोंजोब्बाय आं हारसिं संनांनायनि बेदरफोरखौ जाबा जाबाय जायाबा हारसिं जाजोबगोन आं हुल्लुलानो सारायखौनो लाना जाबावगोनसो आं रागाजोंबा जानोसै लोंनोसै बेसेथो लाइनाव थाबाय थानोब्रा ना मा बुङो जानोखौबा दासो गुरब्लाब्ला अबेनिफ्रायबा रानना हो गावबागाव आं राननो गैया आं दल' जिरायनानै जानोसै दे होमबा गासिबो जिरायदोबदो जायफोरा मा राननो बाहागोआव दंमोन रानलायलायदो ओमफ्राय जादो दे रायजोफोरा गासिबो लोंजोबदो मोनसे खोथा ओमफ्राय अमा राजाजों दाउस्रि देलायजोलाय बहा थांदों माथो दाबो गैया बिसोरलाय आरो बहा थांदों बिसोरलाय औथ' आरो अमा राजाखौबो नुवाखै आरो बै सासे सिख्लाखौबो नुवाखै आं अबाव थांदोंबा बिसोरो हाग्रा बारिफोरावसो एब्रेना दंया बे थिगबो मोनलायलाहाय बां अमा राजानि आखुरखौबा आं अमा राजा मानो इदिनो आंजोंबा ज' थाफाया मालाय सिख्लाजोंबा जमाथार मालाय नाय बेना मोख्रा जुदिया गलायबाय दा लोंजुफोरा टेनसन जादोंबा सामसे टेनसन लेनायखानि देनेखासोलै सिख्ला नोंबो मा नोंबो अमा राजानि माबासो चेलासो ओइ देखो आंहासो दाय जालायबाय थाङै थुङै थिगसे जौ लोंसै आं मा होनो मा गोदनाया दाबो लोरि गायाखै नामा आं बुंखाबाय दा गोदनाया आंना लोरिनानै दङ बेनिखायनो खायलें जाबाय दङ आंना मिथिबाय नोंसिनिथिं नाहरनो हायाखै आं हिन्जाव सुरिनि आखल गोदना लोरिदोंनो ओइ बिहर जोंना बिरफालायंलै आं दानो जाद होनबाय थानाङा नोंबो हाफां नोंहालाय मा दामि बे जिरायनानै थाबाय थाखो बुस्थुफोरा रानना हैनो हाया नामा खामानिखौबा मावनो रोङा साला जिरायनासो दं बेयाव थांगौ र' दे लोंदो गासिबो रायजोफोर आंथ' दिनै थिगसे लोंखागोन आङो अमा राजा आंखौ बिदि खालामथारदोंना पिकनिकआवबो दे लोंबानो जाबाय ओमफ्राय दुमफाव नोंलाय जेबो लाया नामा माथो बेदरल' लाबाय नोंलाय नाहाय आंनाव जेबो लोङा आं बेदर मोनबानो जाबाय नुवाखै साराय लाखानायखौ फान्थि गेलिया बेदरखौनो जाजोबगोन आं दिनै एसे खस्थ' एवनायहाय बाल ओंखायनो सारायखौ लाखाखाबाय आं लोंदो बयबो जादो लोंदो इन्जय खालामदो मेथाइफोरा दामदो सन्दुला होनबा बर'नि फेमास मेथाइ दोंसे दामनो आं एबार मेथाइया लागावदो एबार मोसानाया जाय फाराफारि हागौ मेथाइयाबो सोलाय माबा जल्दि रोंलायलांला मा मेथाइ दामखो नोंलाय बेफोरसो मोजां दा पार्टिफोराव बेफोरसो दामनांगौ र' होमबालाय सोलायफिनसै आं एबार खेबसेना जौ लोङिफोरनि थाखाय दे नोंनि बे मावजि मोखां बादि मोखांखौ नोंनि बे लुदुर गेगे मोदोमखौ लानानै ओइ मोख्राफोरना मा मेथाइ दामगासिनो दं नों हा दे मेथाइफोरा मोजां दामनानै होदो मोसानोसै नों जि लोंबाय नों दल' थादो दे जाय फाराफारि हागौ मोसाद' माबार दे मोसादो बयबो जाय जेरै हागौ फाराफारि आं हासुनो गासिबो हेपि हासुनो थांनि जोंहा होमबा आंबो थांफानि मानोथ' जोङो फैफानो नागिरदों आंबो हासुनो ओंखारदोंब्रा नोंसोरबो हासुनो ओंखारदों नामा ज' जाजाय हासुलायगोनब्रा ओंखायनो आं नोंसोरजों फैफादोंब्रा साराबो हिनजावफोरा हासुनो थांबा नागिरदों लासिंनो आखौ लाजिनांगौब्रा बेफोरलाय नेचार कलिंखा बयबो हासुखायो आंबो हासुयो नोंसोरबो हासुयो बेखौ लाजिलायनांगौ नामा थु फैफायोना माफाय फैफाबानो जाबायहाय बालिनि बुंबाय थानांला बेयाव सिख्लाफोरनि हासुनायखौ नुहरसिगोन दे दिनै नायनांगौ माबायदि हासुयो बन्दुफोर मोसादो बयबो लागावनोसै दे फैद' मेथाइ दहायनो होफैलायदो पार्टि अन दा र'ड साइडआ होमबालाय दे लागावदो बयबो माथो मालाबानो आसलफोरा लागावगासिनो जोंहाबो मोसानोसै अमा राजा माथो खाव पिय जिय ना सम
whiskey bottle बारा जौ दालोंसै मिथिबाय बेसेबां जौ लोंबाय थाखो नोंलाय आयु दोनदो दा थाबायनो रोंनाय नङा लोंनो दंफां आंखौ जिनि दा मुझे जिनि दो बारा हिन्दीबो खनलांबाय जानाय नङा बिदिजों दालोंसै सोमसो जाबाय हामा लोंनांला ओमफ्राय अमारा जामालाय हिन्जावजों सिथा मोसालायगासिनो सोर बे हिन्जावा र' दाहायसो खबर लागोन आं मोसा लोंनो बिनो फैदो सोमसि जोंहाबो मोसाहैनोसै मालाय बयबो रंजासोबाय सोरो मोसाहैमानि आंबो बेल' मोसानो हायो नामा ना मोसानो ना नों दलरखौनो जिरायना थाबाय था ओहो आं जिराया मोसानो आंबो दानियाबा थैदो गोलैगुलायबायसो जेबो नङा दे आं थिखांगोन ना सोमसि सिखारद' अमा राजाया मानो इदि दंना आं थानायलाय माखौ सिन्था खालामदों नोंलाय फै नोंबो इदि फज'ना दोनहैनोसै आं ओइ आसोल हनै टफिरा मा सोमसुखौ टफि गानहोगासिनो नुवाखै नामा नोंलाय बा माथो बेलाय आखाइ संलायलायदो बामनासो लानो नागिरलायबावदो र'लै बेथा नोंखौ र'लै बेथा थफसियाव बेसाद खानाय दं फुजोबनो आंनि गार्लफ्रेन्डजों सिथाबना र' ओइ टफिरा मा हरबाय हाब जलदि आखाया आंलाय मा खालामदोंखाय जौ फैनायखायसो एसे सामलायदों दा माबा सामलायनायनि माबा गाज्रि जाबाय नामा आखाया बाला गोलैलायबायसो नै चिचि लासिं मा खरखिनाय जादोंलै बे सोमस्रि हो मुझको पीना है पीने दो मुझको जीना है मुझे जीने दो हाबाबलाय हाबा माबा मेथाइसो खनलाबाय गोदाव सोराव मोजां जिरायलाय मानसिया मोजां जिरायलाय शुक्रिया दर्द जो तुमने दिया शुक्रिया दर्द जो तुमने दिया ये कथा हमसे हुई दिल जो बस तुमको दिया ना कोई सिकवा गिला तुमसे हो बेवफा हमारा सा नों मानि इदि नैसे होसाब्रा बेनोलाय दुमफाव मानो होसोराय आंहा जाबाय नोंहालाय बबावथो गोमाना थायामोन बबावथो खांग्रा खन होयामोन नोंलाय लोगोआबो रोङाला आं नोंसोरखौ बावगारनाया गोरलैमोनब्ला बावगारगौमोन अ जाला जोब्बाय हामलाहाय ओइ सिखारदो ओइ बामनानै मोजां फज'दो अमा राजा मा खालामबाय थाखो नोंलाय अमा राजालाय मा खालामबाय थाखो बेयावलाय मोसानाय गारनानै ओइ अमा राजा सोमसिखौ नायथ'लाय आङो माखासेफोरखौ ओंखाम जानो लाहार फाहार खालामनो लोगो लायनोसै आं सोमस्रि हायाबा मानो लोङो हो बिदि गोलैगुलायनाय लोंनांगौ जाबायना नों ओइ अमा राजा मा खालामबाय थाखो बेवहायलाय नोंलाय नैलै बे माबा जुमाय फेना गोलैना दं बेखौनो एसे नायदों आं गाज्रि मोना दे नोंनि मेजेरनाया बेनो नामा अमा राजा नों बांद्राय जौ लोंथारबाय नों बेफोरखौ तालाबाय थानो हालै दे अमा राजा थाल लाना हामलायबावो ना आंनि उन मा खालामो नोंसोरो लोङो मालाय एफा लोंनांगौ जाबाय आरो आंनि लाइफ आंनि रुल बेवहायलाय नोंहालाय मा बुंनो दरखार जादों हा गोख्रै आंनि मेगननि नोजोरनिफ्राय जानगारलांनो नायनो हाया आं नोंखौ मा राजा मा होनबाय थादोंहाय बारबे सिख्लायालाय आंखौ आंलै नोङो मोसाहैथां लोगोफोरजों र'ना आङो एसे पात्ता लादों नुवाखै नामा मानसिया मा जानानै दं थां नों नोंखौ हाला जेब्लायबो सिथाब नोंबो बांद्रायखौ बायलाय आं माबा थां नों रायदों अमा राजा रायनायखौनो सानना लादो जुदि रायनाय बायदि मोनदोंबा थां ओंखाम राननायफोराव एसे हेल्प खालामनो थां आंखौ इगनर खालामलायदों माखौबा लौदावसो देलाय आं दङ ना आं थासान्दिलाय माखौ सिन्था खालामबाय जादों नोंलाय सिखारदो सना सोमस्रि हामालाय बेबायदि जौ लोंनो आं दङ ना आं नोंखौ गारना थाङाखैना आं दसेल'सो इन्जय खालामदों लोगोफोरजों ओरैनोल'सो बेरायदों नोंसोर आं गासिबो लोगोफ्रा नोंनो आंनि जिउ नोंनो आंनि बिखा बिख्लो नोंनो आंनि बुहुम नोंनो गासिबोब्रा आंनि दे सिखारदो सना सिखारदो थगायबाय थायो नों आंखौ मालाय सिख्लाफोरजोंल' बेरायबाय थायो हामबायसै दे फै गारि फज'ना दोनहैनोसै आं नोंखौ दे दाना दोननायफोरा दोनथ'दो जानोसै सानफ्राबो हामसै बालनि मोसाबाय थागोन बेरायबाय थागोन मानसि नुवा रावबो दे माबा जानोसै ओंखामफोरा मोसानाय मुसुरनायखौ दोनथ'दो गासिबो ओंखाम जानानै थांनोसै आरो सानाबो हाबथारनोसै हनै मोनखो पिकनिक जानानै लायदावसो देलाय मोनो आरो अमा राजा फात्ताखौनो होआखै आं दङ ना आं थानायावलाय माखौ सिन्था खालामदों नोंनि कन्टेक्ट नाम्बारा हरदो वाट्सएप खालामनोसै ना मा होनो होमबालाय लादो नाम्बारा हाफां मा जाबाय थाखो जल्दि ओंखाम ओंख्रि राननायाव हेल्प खालामफैदो दुमफावजों जि आइ थाखो सालायनाय मोजाथारबायहाय दा न'आव थांनानै जि ख्रुख्रु साइसो नांना हान्थुफोरा नायै